Welcome to Narzary Education Channel. The Narzary Education Channel निफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय। दा दिनै आङो सिगांनि फोरोंनायनि नङा दिनै फ्यूचर टेन्सनि मोनब्रै बाहागोफोरखौ सावरायगोन खोन्थागोन। दा सिगां प्रेजेन्ट पास्ट बिनि सायाव सावरायबाय बिनि मोनब्रै बाहागोखौ। दा दिनैनि बेलायाव आङो बे मोनब्रै बाहागोखौ सावरायगोन। दिनैनि बे सावरायनो गोनां पार्ट्सफोरा जोंहा नैबेयाव दङ। फ्यूचर इंडेफिनिट, फ्यूचर कन्टिन्यूअस, फ्यूचर पारफेक्ट आरो फ्यूचर पारफेक्ट कन्टिन्यूअस टेन्स। बे मोनब्रैखौ जोङो दिनै फरायगोन। बेनि बागै जों सोलोंगोन। स' जों दा स्टार्ट खालामसै गाइस। भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो। दा नाय फ्यूचर इंडेफिनिटनि बुंफुरलुखौ सिगाङावनो बुंग्रोगोन आं। फ्यूचर इंडेफिनिट टेन्स। जाय टेन्सआव भार्बनि जायखिजाया खामानि एबा जाथायखौ इयुनाव एबा उनाव जागोन ओंथि फोरमायो बेखौनो मा बुङो फ्यूचर इंडेफिनिट टेन्स। इयुनाव जागोन ओंथि फोरमायनायखौनो जों मा होनगोन फ्यूचर इंडेफिनिट टेन्स। बेखौ जों सिम्पल रावाव बुजायना लानांगोन आरो बुजिना लानांगोन। बुजिना लानाया जोंनि थाखाय गोरलै। माने इयुनाव जागोन उनावबा इयुनाव जागोन बेखौनो जों मा बुंनाय जायो इंडेफिनिट। मा इंडेफिनिट फ्यूचर इंडेफिनिट टेन्स। जागोन होनना फोरमायबा जेरै आं ओंखाम जागोन, दै लोंगोन, साहा लोंगोन बेबायदि माने जागोन ओंथिफोरबा उनाव जागोन आरो बेफोरबायदि माने लोंगोन जागोन बेफोरबायदि इउज खालामबानो मा जायो जोंहा फ्यूचर इंडेफिनिट। आरो बेनि पेटार्नखौ नाय जोंहा बेनि पेटार्ना नाय साबजेक्ट प्लास सेल उइल प्लास हेभ आ प्रेजेन्ट फर्मआव जागोन V1 नि बागैबो आं सिगाङावनो सावरायबोबाय। ओमफ्राय अबजेक्ट प्लास एडजेक्टिभ बेबायदि इउज खालामगोन। बेखिनिखौ मोनथिबाय। साबजेक्ट प्लास सेल उइल प्लास VP मा जागोननो प्रिन्सिपाल भार्बा जोंहा मा जागोन प्रेजेन्ट फर्मआव जागोन प्लास अबजेक्टिभ बा एडजेक्टिभ। ओमफ्राय एग्जाम्पल होनाय जेरै फार्स्टआव दोङो फार्स्ट एग्जाम्पल जोंहा I shall sing a song, he will do the same, they will play cricket tomorrow morning। बे मोनसेया बिसोरो गाबोन माने फुङाव क्रिकेट गेलेगोन। ओमफ्राय मोनसेया बुंदों बियो सानखान्थि खालामगोन आरो गुबुन मोनसेया मा बुंदों आङो दोंसे मेथाइ खनगोन। बे जागोनखौ फोरमायदों नङा होमबा बेयाव एक्जेक्टलि। आरो सेल उइलनि बाहायनाय सेल उइलखौ बहा बाहायो जोङो बेनि बागैबो बेयाव सावरायगोन। सेल उइलखौ नाय फार्स्ट पार्सन सिंगुलार नाम्बार प्लुरेल नाम्बार सेल उइल प्लुरेल नाम्बार सेल उइल। फार्स्ट पार्सन आइ जोंबो मा जागोन सेल आरो उइदोबो मा जागोन सेल। आरो सेकेन्ड पार्सन इउदोबो मा जागोन सेकेन्ड पार्सन सिंगुलार नाम्बार इउदो मा जागोन उइल। आरो सेकेन्ड पार्सन प्लुरेल नाम्बारजों मा जागोन उइल। आरो थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बारजों बा सिंगुलार नाम्बारजों बेबो एखेयानो जायो। थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारजोंबो उइल आरो थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बारजोंबो उइल। दा कनफिउस जानो गोनां गैया। बेखिनिखौ आं खोन्थाबाय नोंथांमोननो। दा नोंथांमोना बुजिगोन होनना आं सानो। स' गाइस बेखिनिनो प्रेजेन्ट फ्यूचर इंडेफिनिटनि बुंफुरलु आरो मिथिनो गोनां खामानि। दा नोंथांमोना बुजि मोनाबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। नेक्स्ट स्टेपाव होदों आङो फ्यूचर कन्टिन्यूअस टेन्स। फ्यूचर कन्टिन्यूअस टेन्सनि बुंफुरलुखौ सिगां बुंनि। जाय टेन्सआव भार्बनि जायखिजाया खामानिया इयुनाव जाबाय थागोन ओंथि फोरमायो बेखौनो मा बुङो फ्यूचर कन्टिन्यूअस टेन्स। जाबाय थागोन खालामबाय थागोन बेबायदि बुंनायखौनो जों मा बुंगोन फ्यूचर कन्टिन्यूअस टेन्स सोलिबाय थागोन। ओमफ्राय बेनि सिङाव जों पेटार्नखौ नायदो। पेटार्नआ नै साबजेक्ट प्लास सेल उइल प्लास बी फैगोन जोंहा बेयाव बियो गोदान प्लास बी प्लास मा जागोन PV प्लास ING एबा V4 प्लास अबजेक्ट एडजांक्ट बेफोर जागोन। दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हागोन बा लिरना लानो हागोन। फर एग्जाम्पलाव नाय I shall be singing a song। बेयाव मा होनदों आं दोंसे मेथाइ खनबाय थागोन ना खनबाय थागौमोन रोजाबबाय थागौमोन बेबायदि बा थागोन। He will be reading a book। बे गांसे बिजाब माने फरायबाय थागोन। They will be going to गुवाहाटी बिसोर माने गुवाहाटीयाव थांबाय थागोन माने सोलिबाय थागोन बेखौ फोरमायदों। बेबायदि सोलिबाय थागोन ओंथि फोरमायनाय मानो फ्यूचर कन्टिन्यूअस टेन्स इयुनाव सोलिगोना बेबायदि आं गाबोन गवालपारायाव थांबाय थागोन नों बैयाव थाबाय था आं गवालपारायाव थांबाय थागोन बा आं गाबोन
गुवाहाटीयाव थांगोन नों बेयाव थाबाय था आं थांबाय थागोन बेबायदि माने ओंथि फोरमायनाय बर' रावजों फोरमायनाया माने फिउचार मा जोङो कन्टिनिउआस टेन्स होननानै मिथिनाय जायो बे साबजेक्ट पेटार्न कम्पासल आं बेसिक खिनाखौ नोंथांमोननो होदो बेनि उनाव जों माखौबा बोरैबा जोङो फिउचार इन्डेफिनिट फिउचार इन्डेफिनिट बा प्रेजेन्ट इन्डेफिनिट सिनायो बेनि बागै आङो उननि भिडिअखौ लाबोगासिनो दङ दा बेसिक खिनाखौ आं क्लियार खालामनो थांगासिनो दा नेक्स्टआव जोंहा फिउचार पारफेक्ट टेन्स जाय टेन्स अफ भार्बनि खामानि एबा जाथाया इयुनाव एबा उनाव जाफुंगोन एबा जागौमोन ओंथि फोरमायो बेखौनो फिउचार पारफेक्ट टेन्स बुंनाय जायो जागोन नङा होमबा उनाव जोबखागोन फोजोबखागोन बेबायदि फोरमायनायखौनो मानो फिउचार पारफेक्ट टेन्स बेनि पेटार्नखौ नाय पेटार्ना मा जोंहा साबजेक्ट प्लास सेल उइल प्लास हेभ प्लास PV आ फार्स्ट फर्माव जागोन बा V3 प्लास अबजेक्ट बा एडजेक्टिभ बेखिनिया जागोन बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामबा लिरना लानो हागोन ओमफ्राय जोङो उनाव जोबखागोन मावखागोन बेबायदि फोरमायनाय आं गाबोन बे सानखान्थिखौ खालामजोबखागोन बेबायदि फोरमायनाया मा जायो फिउचार पारफेक्ट टेन्स दा नेक्स्टआव नाय एग्जाम्पलाव I shall have done the work आं मानो खामानिखौ मावखांगोन She will have eaten rice बियो ओंखामखौ जाखांगोन They will have gone to school बिसोर फरायसालियाव थांखांगोन बेबायदि थांखांगोन मावखांगोन ओंथि फोरमायनाया मा जायो फिउचार पारफेक्ट टेन्स स' नोंथांमोना बुजि मोनदों होनना आं सानो जुदि बुजि मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लागातार साबस्क्राइब शेयार खालामना हो बेखौनो बुंबाय आरो नेक्स्ट स्टेपाव दङ फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस जायाव पारफेक्ट कन्टिनिउआसआव मोननै थायो जोंहा पारफेक्टबो कन्टिनिउआसबो लोगो नांनानै फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स जायो बेखौ नाय बेनि डेफिनेसनखौ बुंग्रोनोसै आङो जाय टेन्स अफ भार्बनि जायखिजाया खामानिया मायबा मोनसे थांखि खानाय इयुननि समाव जाजेननानै बुंनाय समहालागै आद्रा जानानै थागोन ओंथि फोरमायो बेखौनो मावो फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस बुंनाय समावलागै माने जोबाखै मा सोलिगासिनो दं बेखिनि बुंनायखौनो मा बुंनाय जागोन फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बुंनाय समसिमहालागै माने जोबैयाखै आद्रा जानानै दंबा बेबायदि फोरमायनायखौ जों मोनगोन फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स दा बेनि पेटार्नखौ नाय पेटार्ना नै साबजेक्ट प्लास सेल उइल प्लास हेभ प्लास बिन प्लास PV प्लास ING अर एबा V4 जागोन भार्बा V4नि बागैबो बुंखांबाय अबजेक्ट बा एडजेक्टिभ ओमफ्राय बिदिन्थिखौ नाय जेरै I shall have been doing the sum बुंनाय समसिमहालागै आं सानखान्थिखौ खालामबाय थागोन मावबाय थागोन रिटा will have been reading a story रिटाया गांसे बिजाबखौ फरायबाय थागोन होनना बुंदों कन्टिनिउ बुंनाय समसिमहालागै they will have been singing a song बिसोरो मेथाइखौ खनबाय थागोन होनना बुंदों मोनसे समनिफ्राय जागानानै बुंनाय समसिमहालागै सोलिगासिनो दं बेबायदि फोरमायनायखौनो मा होनो पारफेक्ट फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स स' नोंथांमोनखौ बुजि मोनदों होननानै आं सानो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो आरो बेनि दिनै आङो माने बेसिक खोनाजोब्बाय दा बेसिकनि उनाव आङो माने इउज अफ बोरै इउज खालामो बेनि बागै नेक्स्ट भिडिअ लाबोबाय थादों स' नोंथांमोना साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो जाय मोनैफोराबो मोननानै जाहाथे सोलोंना लानो हायो थेंक इउ गाइस फ्रम नार्जारी इडुकेसन